बर' सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'फ कालचारेल कमप्लेक्सआव बर'नि गिबिसिन आलायारन आबुं बर' सावथुनखौ फैगौ 14 डिसेम्बराव रिप्रिमियार खालामगोन। बेनिखायनो गासै बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ फैनानै नायफिननो थाखाय खावलायहरदों। गोसो गोनां रायजो राजाफोरा बड'फ कालचारेल कमप्लेक्सआव फैनानै नायफैनो हागोन। 1986 मायथाइयाव जोंदाव बड'साजों बिथोन होनायाव दिहुनजानाय बर'नि गिबिसिन सावथुन आलायारनखौ फैगौ 14 डिसेम्बराव क'क्राझार सहरनि साखाथियाव सान्दामारि बड'फ कालचारेल कमप्लेक्सआव रिप्रिमियार श'खौ बेलासिनि 5 रिंगानिफ्राय दिन्थिफुंनो साखाफारा जादों। फोरमायनाय बादिब्ला टिकेटनि बेसेनखौ रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदाखौ नायनानै बारा खालामनाय जायाखै। टिकेटनि बेसेनखौ सासेयाव 1000 रां आरो 850 रांल' खालामनाय जादों। लोगोसे गोजोनथाव बाथ्रा, सावथुन नायनो फैग्रा रायजो राजाफोरनो आदार जानायनिबो सुबिदा होगोन होननानै फोरमायो। बे जाग्रा आदारा भेज नन भेजबो थागोन होननानै अनजालि बड'सा आरो लुइस बसुमतारिया फोरमायो। खुलुमबाय गासिबो सिनेमा एबा गान नायनो मोजां मोनग्रा रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अनसायनाय जासिहरग्रोबाय। फैगौ 14 डिसेम्बराव जोङो जोंनि आलायारन फिल्मखौ रिप्रिमियार खालामनो थांगासिनो दङ। गोसो गोनां रायजो राजाफ्रा नैबे जोंनि बड'फा कालचार कमप्लेक्सआवनो फैनानै नायफैनो हागोन। गोबां बोसोर नेनानै थानायनि उनाव जोंबो जुजिनानै दिहुननानै लाबोफिनबाय नोंथांमोननि सिमां जाफुंहोनो थाखाय। गतिके रायजो राजाफोर, नोंथांमोनहा फैगौ 14 थारिख बिस्थिबाराव बेलासिनि 5टानिफ्राय जानो गोनां बे आलायारन रिप्रिमियार श'खौ नोंथांमोनहा दोलै नोगोरै फैनानै नायफैगोन होननानै मिजिंथिबाय। बेसेबां समनिफ्राय जागायगोन बे दिन्थिनाया? जों 5टानिफ्राय टाइम लादों। टिकेटनि राहाफोरा माबायदि? टिकेटनि सिस्टेमा जोंहा माखासे कन्टेक्ट प्लेस दङ, जेराव ओरै क'क्राझार कलेज केन्टिन आरो नैबे जोहोलाव दैमालु र'डआव खाथि बाजाराव खुसबु रेस्टुरेन्टआव, ओमफ्राय बाथारमारियाव जोंहा प्रडिउसार चिफ प्रडिउसार बिथांनि न'आव, रामेश्वर ब्रह्म बिथांनि न'आव अपोजिट काट मिल माने नियार एलपि स्कुल, बाथारमारि एलपि स्कुल बेवहाय। ओमफ्राय लोगोसे जोंनियावबो जों बेक्तिनियावबो मोनो आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो मोनगोन। जों बेबायदि राननानै होनाय जादों। बेसेना माबायदि? बेसेना जोङो 1000 पार हेड आरो बेलकनियाव 850 होदों उइथ डिनार। बिथांमोनहा नायनानै उखैयै गाङै थांनांनाय नङा। बेखौ बहुत गोजान गोजाननिफ्राय फैगोनखाय जोङो बेवहाय डिनारखौ लाफानाय जादों। भेज नन भेज आइटेम थागोन। ओरैनो सोर फैगोन आलासि? जों बे रोखोम स्पेसियेलि आलासि महरै लेंहरनाय जायाखै। आलासि होनोब्ला जोंनि आर्टिस्टफ्रानो। बेनिफ्राय जथ' सोरबा लिडारखौ लेंहरदों होनोब्लाबो जों बेवहाय अडियन्स हिसाबैसो लेंहरनाय जादों। स्पेसियेल आलासि हिसाबै जों रावखौबो लेंहरनाय जायाखै। आर्टिस्ट प्रग्राम जों खालामनाय जायाखै। फिलिस्टेसनल' थागोन। जों आर्टिस्ट फिलिस्टेसन खालामगोन। बिनि उनावनो जोङो श'खौ दिन्थिगोन आरो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो मिडियानि लोगो नोंथांमोननिसिम खुलुमबाय बाहाय नुजाफैनो हानायनि थाखाय। दा जोङो 14 थारिखआव 14th डिसेम्बर 2023 5 PM 5 रिंगानिफ्राय जोङो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय दिन्थिफुंनो आखायाव लादों रिप्रिमियारनि थाखाय, जिखिनि डिजिटेलि फरमेटेड बेखौ। ओमफ्राय दा ओरैबायदि जों बेखौ प्लेनिं खालामनाया, सिगांहाय जोङो प्लेनिं खालामनो टुरिं श'खौल' खालामनो होननानै आखायाव लादोंमोन। जोङो एग्रिमेन्टबो खालामगासिनो दाब दाब जायगानिफ्राय खना खना जेनेबा सनितपुर, उदालगुरि, धेमाजि बेफोरनिफ्रायबो लांफैलागासिनो, कार्बि आंलंनिफ्राय फैनानै एग्रिमेन्ट खालामगासिनो, बाक्सा, चिरां, ओमफ्राय जोंना क'क्राझारनिफ्रायबो बहुतआनो एग्रिमेन्ट खालामगासिनो टुरिं श'नि थाखाय। 17 थारिखनिफ्राय जागायगोन बेयो। दा जों बेखौल' प्लेनिं खालामदोंमोन। दा उनावहाय नुबाय जोङो जेब्ला आर्टिस्टफोरखौ इनभाइट खालामहैयो, जोंनि अन मेन लिड रल लानाय जायखिनि एक्ट्रिस, बेनो माने सिनेमाखौनो 37 इयार्स जालायबाय दिनैसिम खनसेबो नुफेराखै जाहैदों। दाख्लै जों थांबा बेसारा बिराद दुखुयै खोन्थाबाय। दा नंखायनो जों सानदों आरो बेखौ जा पटकरिसो माने बिराद थाबैसो जों बेखौ प्लेनिं खालामनाय जादों। पटकरिसो प्लेनिं खालामनाय जादों जाहाथे आर्टिस्टफ्रा
37 इयार्सनि उनाव गावसोर बै समाव माबायदि एक्सपिरियेन्स मोनामोन बेसेबां खस्थ' जायामोन बेखौ जेनेबा बे सिनेमा दिहुननायाव शुटिं खालामनायाव बा एक्टिं खालामनायाव बा दिहुननायावबो दाब दाब जायगायाव थांनानै शुटिं खालामनायाव माबायदि दा बिसोर 37 इयार्सनि उनाव जों खनसे गेट टुगेदार बायदि मोनसे फेमिलि गेट आलायारननि मोनसे फेमिलि गेट टुगेदार बायदिसो आरो बे बुस्थुआ दा बाहायनो जों सानदों 37 इयार्स गोदोलायनाय आरो नेशनेल एवार्ड मोनलायनाय गोदोनि राजात कामाल 1986 आव दा जों थांनानै बेखौ फिन जोङो पुनेयाव थांनानै आर्काइभनिफ्राय लानानै फैनानै स्केनिं खालामनानै डिजिटेलि फर्मेटेड खालामना लानानै फैनो हाबाय दा बेखौहायो जाखिनि जों थाइसे थाइनै अनसुंथाइ मोनफिनगोन होननानै जों पाब्लिकआ जोंखौ हेफाजाब होगोन होननानै जों आसा खालामदों दा नंखायनो जोङो टिकेटनि बेसेनखौ 1000 आरो मोनसेखौ 850 खालामनाय जादों बेजों साथ साथ जोंहा डिनारबो दङ डिनारावहाय जोंना मा होनोमोनलाय जोंनि बर'नि खायद' जाखिनि अमा दाउ थाबाय ना थाबाय ओमफ्राय भेजफोरनि थाखाय जेनेबा पनिरफोर थाबाय बेफोरबायदि होगोन आरो जों माने जानायनि सुबिदाखौ खालामना होदों दा बेनि थाखायनो आरो हलनि भाराबो दं ओमफ्राय डिजे सेटनिबो भारा दं दैफोरनिबो भारा दं दा बेफोरनि थाखाय भलन्टियार्सफोरनोबो जों फैसा एसेबाबो थाइफा थाइनैबाबो हरनांगोन जानानै फैयो दा बेनि थाखायनो जोङो बे टिकेटनि रांखौ बेसेनखौ एसेबाबो बारा खालामनाय जादों आरो क'क्राझार ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो बे समावहाय आङो नोंथांमोन बयखौबो जाखिनि बर' सिनेमा बर' सावथुन मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानाव नोंसोरखौ बयखौबो खावलायहरो जाहाथे अननानै जोंखौ हेफाजाब होफै आरो बे जारिमिनारि सिनेमा मोनसे बर'नि सावथुन जाखिनि नेशनेल एवार्ड मोनलायनाय दा नोंसोर जुदि जोंखौ सापर्ट होयोबा जों बुहुत गोजोननाय मोनगोन फै नायफै जोंजों मोनानि ओंखामखौ ज' जालायलायनि बिदा फंबायफोर बायदि मोनसे सान्थि गोरोबथा होनो नालाय जों बेखौ देखायनि टुरिं श'नि थाखाय बर्थमान बेसेबां अल आसाम अभारअल बिटिआरआव बा अल आसामाव बेसेबांसो एग्रिमेन्ट खालामनो हागोन नोंथां जोंना दा बुकिंआ 323 जानानै दं बुकिंआ आरो ओमफ्राय एग्रिमेन्टआ दा 128 सामथिं जानानै दं एग्रिमेन्ट खालामनाया बुकिंआ हले 325 बिदि जानानै दं आरो बुकिंआ दा फैगासिनो फनबो फैगासिनो दाबो फन फैगासिनोमोन खिन्थु आं थिखोनो हाथ'वाखै सोरबा गाज्रिसो मोनलाय लांगोन खोमा फन थिखिखौ खिन्थु आङो कल बेक खालामखायो जेबो सिन्था खालामनाङा नोंथांमोना 100 एबाब दङ आरो दा औ दा 100 एबाब दं 128 सामथिं दं आरो एग्रिमेन्टारा ओमफ्राय गाबोनबो फैगोन आं गाबोननिखौ बन्द' खालामथ'दों मानो होनबा जोंना रिप्रिमियारनि श' जाखिनि जों आखायाव लादों बे बिराद इम्परटेन्ट दा नंखायनो नोंथांमोनखौ आं एसे खावलायो जाखिनि एग्रिमेन्ट खालामनो फैदों बिसोरबो अननानै एसे नेथ'दो मथा मथि 15 थारिखसोफ्राव खालामफैयोबा मोजां गाहाम जागोन आरो दा जोङो प्रिमियार श'नि थाखाय मोनसे नाम्बारबो होनाय जादों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज केन्टिनाव मोननो हागोन ओमफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटि केन्टिन आरो गेटआवबो मोननो हागोन ओमफ्राय मोनसेया जाहैबाय कुसपुर रेस्टुरेन्ट बे खाथि बाजारावनो दङ बे रिलायन्स ट्रेन्ड्सनि खाथियावनो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय आंनि न'आवबो मोननो हागोन आंनि न'आ जाहैबाय बाथारमारि बे रामेश्वर ब्रह्मनि फिसाला आङो बाथारमारि एलपि स्कुल खाथियाव होबानो जागोन आरो प्लास जोंनि टिमानो गारियाव लानानै बेरायबो रानगासिनोखा आरो नोंथांमोना मिडियानि मानसिफोरनावबो कन्टेक्ट खालामनो हागोन बा मिडियानि मानसिफोर जोंखौ बहुत हेल्प होगासिनो बिथांमोनखौबो कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना टिकेटनि थाखाय धन्यबाद सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन